जों दिनै सयलाम कन्स्टिटुएन्सिनि आइसा दुर रेली तामनि माला सिन नाहारमुं तो थांसासे ताई साबा बीजेपी खाई दं साबा सीपीएम खाई दं कांग्रेस साबा खाई दं एबो साइमानजा सिनि नाहारमुं थांसा वन लास्ट फाइट सिनि बुबाग्रानि जे दागिमुं जों दिनै बिश्रामगंज पदनगर सिमि पदनगर बिसिनि सिमि जों चेंगैनो जों वाइसाबानि चेलिखला बंशीबारि जराव पनो जों कावर खायनाय आबो बोसोर दिन नानो ताबो तो साइमानजाखौ बन बागै जों मरो दिनै तो बरक मिया सिनि खरकसा डायनामिक लीडर सिनि हानि मंत्री सिनि सार एनसी थैमानि बन बागैनै जों 1 मिनिट और किसा पालन खायलायनाय ताई बने आत्मा शांति खे दंथां बहाय लीडर सिनि दफानि खरकसा लीडर कमायथांमोनि सिनि बागै बेलायखौनो खति सिनि तिप्रा सरं बिसङो जों अनेक किसु सोलोंगाबोनि थानाय अनेक बन थानाय अनेक किसु सोलोंजानाय दं एनसी सार एनसी नि थानाय बन बागै जों बन नुखुंनो हायके जों दिनै सयलाम ब्लक बाय जे लआजि लायमाने अनन थेगे जों बन मेसेज रने बन नुखुंगो जे जों बरनि पासे दङ जे सार एनसी नि नुखुंनि बरक हायखानो जों दुखु बुखाव खानांलायजाक मन तैनै जों दिनै रेली अंखरनाय गताय दिनै जे फाइमान जायगारक बरक खानान सिमि लगिरथों आमनि माले जों स्ट्रंलि अपोज खायनो नांगौ मेइन तो सिनि गोल तो गेडा तिपालेन मन बागै जों थांजा गंखरा नांगौ जों पदनगरसि बाय जों दिनै दिप्रामथा चरिलाम पलिटिकल ब्लक निंगै चिनि चरिलाम 19 एसेम्बली कन्स्टिट्युएन्सी निंगै दिनै निसिमि जों नब्रुम बरक रक बाय काहाम हामिया कगलाम सामला सालायनायनि बागै पान्डा चेंज साजागनाय ते अबनि लगिनो जों बेलाय खा खामानि कायसा मिया 2023 नि 1 जानुवारि नो चिनि हानि मंत्री तै हायाका चिनि दफानि खरकसा लीडर्स चिनि बरम गोनां एनसी सार और जों चारनो याकार थांखा बनि बागै जों जतनो खा खामलायजाक हा दफानि बागै चबा खालायतानि बिनि कन्ट्रिबिउसन जों केबो पगला बिनि बागै गोबांमा सोंजानाय दङ नसिनि ताकुक बुद साखा बिनि थानि जे मानमा रंनो जरा जों सामुङो थेपावै तैबो बिनि खलायमामबाय आमति सामुरंनो चिनि दफानि ताबुक जे लीडर्स नेतृत्व रनायरो खलायनानि बागै दायित्व रनाबाय नाजाक बा नानानि नांनाय आबहाय दायित्वनो तैयो जों दिनै दफानि चबावो बुबाग्रानि नायकलमानि बिसिंथिके नंखलायजा जों खा खामजाक बिनि नुखुंनि बरक हायकेनो तामनि हिमबा जों जतनो बाबाय बाक्साखा सामुंखलाय फायलायमानिबा आउन बागै बरम गोनां सारनो जोंरो मिनिट कायसा जों निरबता पालन खायमाय बागै बिना आत्मानि शान्तिनि बागै ते बनो बरम रनानि दिगि जों थांलायन दङ हायनि बागै जों जत YTF long live, TWF long live, Bagra long live, YTF long live, TWF long live, Bukimbara long live, Kebang mariro, bugrano ke bengka, kebang ma bororo, bugrano sezaka, kebang ma netaro, bugrano hanya shalaika. Kebang mariro, bugrano ke bengka, kebang ma bororo, bugrano sezaka, kebang ma netaro, bugrano hanya shalaika. Oh jesu pano ke bengo, jesu pano shezabo, jesu hanya shafano, abo mungsha tulia.
Ini keplayan dari kunoka, ini keplayan dari kunoka, ini keplayan dari kunoka. Kami shalaika, bazar bazar shalaika, kayong benangay shalaika, ubagra paika, ubagra paika, ubagra paika. Sikliro, pali